malah kan dulu, kimi munasih. Sini malah kan dulu, kimi munasih. खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव जेरावबो रसमा ब्रह्म सिस्टारनि फट' भिडिअ भाइरेल जानाय नुगासिनो फट' आरो भिडिअआव नुनाय बायदिब्ला मोनसे बिसाराव मिटिं जानाय जाथायसो नुदों नाथाय मोनसे ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा दि बिसारखौथ' खालामबाय नाथाय बेयाव जाबायदि सेन्देल माला लागायनाय बुलायनाय बेफोरबायदि खालामनानै लाजि फोनांनाया आरो लाजि फोनांना भिडिअ हगारनाया मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंदो आंनि बायदिब्ला बिब्दि खालामनानै ससियेल मिडिया हगारनाया मोजां जायाखै बिब्दि खालामदोंब्लाबो ससियेल मिडिया हगारनो नाङामोन दायो बे भिडिअआ गोबां गोसारगासिनो दं नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायब्लानो हमनो हागोन थ' माबायदि आखु खालामनानै बाहायदों नायना लादो नोंथांमोना आंनि फरायनायाव आंनि बाबाया फोथार फोदों समाव नांगौ आंनि फिसाया फोदों दिनै बिखुनजोया बुङाखै बेवाय फोथारनावै जों बेसेबां न'आव दाखाम फिसाय सानैजों हब्रा हब्रा नांलायो नांलाय थायोबा फरायनायावनो मानो होबासो थांखो फिसाइखौ इसिबां गाज्रि मोनबाय फिसाइजों नांलाय खमलाय जाबाय हौवा गोदान गोसथोजों मानो थांखो नोङो बिमा बिफानाव थाया गारा थांमोन नों बिमा बिफानाव मिथिया आं गरम खाबा बिदिया मानो थांखो नों दानि गोरा आरो बयबो गोरा गामियाव थानो Channel malah kan dulu, kimi munasih. Channel malah kan dulu, kimi munasih. Arbitra coba. Boysu malah kan dulu, aku mau dikepnya actually. न'नि मानसिफ्राबो गासैबो मिथियो ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो फैफिनो थांफिनो मिलायफिनो बुहुद दिननिफ्रायनो सिं सिं जाबाय थादों आरो होमबाबो रावबो मिथियामोन गामियावबो रावबो मिथियामोन जों सानैजों बिसिगिसाय जालाय बिसिगिसायनो सल्भ खालामना लायोमोन नाथाय बे समाव बे आं थांनाय समाव आंनि गोसोआ दि सहायनो हायो आं बे डिसिजनखौ लाबाय बे आंनि थाखाय जोबोद गाज्रि गोरोन्थि आंजों लोगोसे समाज गासिबो गामियानो बदनाम मोनबाय फारनैबो न'खरानो बिनि थाखाय रायजो आंखौ मा साजा होयो आं बेखौ लानो राजि आंनि गोरोन्थिनि थाखाय बेखौथ' खोनाजोबखाबायना नोंसोरबो गासिबो ससियेल मिडियायावनो आंनि रायलायनाय रेकर्डफोरखौ गासिबो हगारगासिनो